বিল্ডিং বনাব ইয়াৰ কাৰণে আমাক ঈশ্বৰৰ সহায় লাগে কাম চলি কৰি থাকিব এইটো ভালদৰে কৰি যাব পাৰোঁ আৰু ভালকৈ চলাই যাব পাৰোঁ আমি ঈশ্বৰৰ আগত প্ৰাৰ্থনা কৰিম আৰু ঈশ্বৰৰ বাক্য মই এটা পঢ়িম आं बे समावहाय इसोरनि बायखौ फरायगोन जागायजेननाय इसोरनियाव गथायो इसोरनि 121 नम्बर सिरिखौ फरायगोन फोरबोआनो न'खौ लुवाब्ला न' लुग्राफोरनि मावनाया बांबां जाबां फोरबोआनो नोगोरखौ नेयाब्ला पहरा होग्राफोरनि सिरि मोननानै थानाया बांबां जाबां इसोरनि बायखौ बुंदों माने मानसिफ्रा खालामनांगोन आरो जेब्ला बेवहा बुंदों जों न'खौ लुयोब्लाबो जुदि इसोरा जोंजों लोगोसे गैयाब्ला बियो नंबां जाबां बेबायदि इसोरनि अननायाव फिसा मोनसे न' बानायनो नागिरदों बेनिखायनो दिनै जोङो फाउन्डेसननि खुन्था गायजेननाय बानायनो नागिरदों बेनिखाय एसे भिडिअ लानाय जाबाय बे भिडिअआव साथामसो मानसिफोरखौ लिंहरनाय जादों आरो लोगोसे मिस्ट्रिफोरबो दोङो मिस्ट्रिफोरखौ आर'नाइ खोब गाहाम मोनो एसे फरायना लानाय जादों बर'नि आर'नाइखा बहुद फेमास बिथांमोननि थाखाय खोब गाहाम मोनो बिथांमोनहा बिनि इसे भिडिअ बानायनो नागिरदों गोसोआव थानाय बायदि दिनै तारिखआ जाबाय 19 फेब्रुवारि 2024 इसोर अनोब्ला जोंनि बे खामानिया मोजाङै जालाङो बेनि थाखाय जोङो इसोरनियाव फोथायगोन आर'ज खालामगोन जुदि जों जागायगोन सेथि खुन्था गायसननाय दिन जागायगोन नोंथांमोनहा अनोब्ला आंनि बे भिडिअ दे बिदिबालाय नायलांदो दे थेंक इउ नै बिसोर जाबाय हेड मिस्ट्रिनो होनाय जाबाय आर'नाइ जाबाय आंनि बाजै खामानि मावग्राफोर बिथिं दोङो खामानि मावग्राफोर जाबाय सालायग्रा दिनै लुलुमारि बेजों लोगोसे जोङो दायो जोंहा प्रेयार खालामगोन प्रेयार खालामनो थाखाय एसे गसंबाय नैबे दोङो आंनि बाजै आदा गुमै गासैबो दोङो बेनिखायनो मस्ला होजेनबाय लुलुदैमारिनि गेजेरजों आरामजों होजेननाय जाबाय आरो होबावनाय जासिगोन गुमै जोंहानि गुमै आरो आब' जाबाय आब' मिस्ट्रि हेड मिस्ट्रि नानै हेड मिस्ट्रि खामानि मावदों बिसोर लोगोसे नायलांबाय थादो পরীক্ষা আছে পরীক্ষা दोङो होदो